दिनै 30 मे बे 30 मेजों सोमोन्दो थानाय माखासे खौरांफोरखौ दिनै फुङाव नोंथांमोननो होनो लानाय जादों। दा बेयावहाय जायफोर नोंथांमोना मिथियाखैमोन अर्थात माखासेखौ मिथिखानायबो थानो हागौ। दा अब्लाबो नोंथांमोनखौ आं नायलांजोबगोन होननानै आसा खालामबाय। दा बाहाय फारियै नुनो मोनगोन फार्स्टआव आसामाव कभिड-19 नि आबुं देहा फाहामसालि ओंखारबाय। अर्थात बेयो नर्थ इस्टनि थाखाय फार्स्ट स्टेप। बेयो फार्स्ट देहा फाहामसालि कभिड-19 नि थाखाय। दा बेयावहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा मैयानि खौराङावनो नुखाबायबो जानो हागौ। बाहाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेयावजों लोगोसे मोनसे बिल्डिं अपेनिं खालामनाय जादों मैया। बे बिल्डिंआ जाहैबाय गासै 4 फ्ल'रनि होन्दों, 4 फ्ल'रनि आरो बेवहाय गासै 236 बेड दङ। बेनिनो गेजेराव 186आ वार्ड आरो 50थाया ICU होन्दों। दा बेखौ मैया बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होखादों। दा बेवहाय गोनांथार बाथ्राया बेयो जायफोर नोंथांमोनहा नेक्स्टआव इन्टारभिउफ्राव जिरायगोन, एग्जामफोर होगोन, एग्जाम होनायाव बियो कारेन्ट एफेयार्सनि थाखाय बियो बयनिख्रुइबो फार्स्ट कुइसन जागोन। नोंथांमोना बेखौ नट खालामना लानाया मोजां। जायफोरा स्टुडेन्ट एग्जाम होनो गोनांफोर, इन्टारभिउ होनो गोनांफोर, नोंथांमोना बेखौ खालामनानै ला। दा बियो नर्थ इस्टआवनो फार्स्ट कभिड-19 नि थाखाय मोनसे देहा फाहामसालि जादों। बेनि थाखाय नोंथांमोनहा बेखौ मिथिनो गोनांथार। दा बेमोन। नेक्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा महाराष्ट्र रायजोआव जोबोद दुखुनांथाव जाबाय। दा बेयाव मा दुखुनांथाव जादों नोंथांमोना नुनो मोननाय जादों। गासै मैयासिम 2211 सा पुलिस बिफाननि गेजेरावनो कभिड-19 गाग्लोबनाय जाबाय होन्दों। दा बेनिफ्राय मैया फोसावनाय बादिब्ला गासै 25 सायानो जिउ गोमालांनांबाय होन्दों आरो बेनि अनगायैबो गासै 970 साया दासिम रिकभार जाबाय होन्दों आरो बेबो मोनसे मोजां खौरां। दा बाहाय अदेबानि 2221 सानि गेजेरावहाय 970 साल' रिकभार जानाया जोबोद दुखुनि बाथ्रा। गोबाङानो दंबावो, अर्थात खावसेयानो दंबावो। आसा खालामो बिथांमोनहा गासिबो मोजाङाव फैगोन। दा बेनि उनाव नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा कर'नानि थाखाय जोंनाव जोबोद दुखुनांथाव जानानै दङ आरो बेजोंनो गुबुन गुबुन ओनसोलाव, गुबुन गुबुन जायगायाव बायदिसिना जाथायजों लोगोसे गोबां गोहोम खोख्लैगासिनो दं। बा बेयावनो जोंनि आसामावबो जाबावदों जे तिनिसुकियानि मोनसे अवेलनि गेस अर्थात थावनि गेस टेंकि बेफ्रुसारनाय अर्थात लिक जानानै ओंखारनाया जोबोद दुखुनांथाव जादों। बेखौ नोंथांमोना बावैनो सिगांनिफ्रायनो मिथिगासिनोखा। दा बेसो खोथाया जाहैबाय तिनिसुकियानि बाक्सानाव बे ओंखारनाय जाथायजों गोबां गोहोम खोख्लैबाय होन्दों। दा बाहाय बै ओनसोलाव थानाय दाउ जिब जुनारफोरा गोबाङानो थैबाय होन्दों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोननाय जादों दिब्रु सयख'आ जानाखि हाग्रामा। दा बे हाग्रामानिफ्राय गोबांथार जिब जुनारफोरा खहा जाजाबाय होन्दों। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव बे ओनसोलाव थानाय सुबुंफोराबो गिनांगौ जानानै फैबाय होन्दों। जायनि थाखाय माखासेया न'निफ्राय बायजोआव थाहैनांबाय होन्दों। मैयासो बे खौरांखौ नुनो मोननाय जादों, नोंथांमोनहा नुदों। दा बिनि उनावहाय मोनसे खौराङा जागोन गोदानै नोंथांमोना नुनो मोननाय जादों, बयनिखा जागासिनो दङ। सनु सुद एक्टर बिथाङा खेबसेबाव मदद खालामदों। बिथाङा महाराष्ट्रआव बन्द'नि थाखाय फासिनानै थानाय सुबुंफोरखौ हरखांबायबो, न'फारसे हरखांबाय। बास हमनानै नोंथांमोना नुगासिनोखा। आरो बिनि उनावनो केरेलानि मोनसे फेक्टरियाव थानाय खामानि मावग्रा जायफोर सिख्लाफ्रा 117 सामोन, बे 117 सा सिख्लाफोरा फासिनानै दंमोन। दा बेखौ एयारलिफ्ट खालामनानै न'आव दैथायहरबावनाय जाबाय होन्दों। दा बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरनांगोन आरो बिथांबादि जाहाथे गोबां जायफोर गेदेमाफोर बिथांमोना ओंखारबावो आरो भारतनि जेंनाखौ सुस्रांनायाव सरकारजों मदद होयो, बेखौ जोङो आसा खालामनो हायो। दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों आसामनि कभिड-19 नि थासारि। दा बाहाय कभिड-19 थासारियाव नोंथांमोनहा नुनो मोनदों मैया मोनानि 9:40 गासै 89 सा खेबसेनो एक्टिभ केस मोनदोंमोन। बेनिनो 30 कामरुपनि, तिनिसुकियानि 17, गुवाहाटीनि 14 सा धुब्रीनि आरो 10 काछारनि, बेनिफ्राय 4 धेमाजिनिमोन। दा बे हिसाबै गासै एक्टिभ केसा 1024 जादोंमोन। ओमफ्राय पजिटिभ केसा 1024, एक्टिभ केसा 892 जादोंमोन। दा बिनि उनावहायनो आरो मोनायावहाय मोनबावनाय जादों, नोंथांमोना नुनो मोनदों गासै मोनानि बेलायावहाय नुनो मोननायाव नोंथांमोनहा गासै 33 सा एक्टिभ केस मोनबावनाय जादों। बेनिनो 11 सा गलाघाट, 11 सा बिश्वनाथ चारियाली, 9 सा उदालगुरि, 2 सा दरं। दा बे हिसाबै गासै पजिटिभा 1057, बेनिफ्राय एक्टिभ केसा 925, ओमफ्राय बेनिफ्राय थैनाया 4 आरो माइग्रेसना 3 जानानै दङ। दा बेखिनिमोन दिनैनि खौराङा। आरोबाव आसा खालामो नोंथांमोननो आं गुबुन गुबुन खौरां जथायनो हाबावगोन नोंथांमोननि मददजों। एसेनोसै, गोजोन्थों।